Antibiotik जानो सोरबा माबा बे खोमा दा मानो खोमायदोंबा आयु मानैखा खोमा ओइ नै दर खनायाव मासेबाव नै बे मासेबाव नै बेलावलै मासेबाव थिंथोदो मैयानि बारहुंखाजों बायनायखौ हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोनाय थालायबाय नै दायो गिन्द्राया जोंहा फुङावनो दाख्लैहाय आइया थालिर दाननानै दोन्दोंमोन आरोना थालिर फस्ला जानो होननानै माखासे जादों दाख्लै ओमफ्राय एसे दंबावोमोन आरोना दा बेखौनो गिन्द्राया मुगु दालिजों संनो नागिरदों आरोना लोगोफोरनि मुगु दालिखौबो रुनानै लाखाबाय आरोना बियो ओमफ्राय दायो नै बेजों संसै आरोना दायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दैबाना जाजोब्बाय जोंना दाख्लैसो गोरानमोन बाबाया फोसाबजोबलायदोंमोन बेखौ नै दाख्लैसो जि मोजां गोरान बाबाया फोसाबजोबदोंमोन दैया बुंजोबबायबो होन्दों दैया बुंजोबबायबो दानो बे अखायावनो दैया बुंजोबबायबा ओइ नै गाखोहां जाबाय नैबावबो दानि फुङाव दोखो हादों अखाया बेयावनो बिदि जालायबाय जानोसै आङो नै मेथाइ जानो नागिरदों माथो सबाय माबाजों मुगुजों थालिरजों अनला बायदिसो जाबाय नै जि गोथाव मोदोमबाय एबारसो आराम नुसिगोन ओंख्रिखौ मुगुजों थालिर फस्लाजों ओंख्रिखौ नै जा गोथाव जाखाबाय अनला बायदिनो नै थालिर फस्ला जों अनलाजों नोगोद गोथाव जाखायो नोंसोरबो जानो हागोन थालिर फस्ला अनला जाफेराखैबा आं खनसे संनानै होखांबाय बेयावनो आइमोनाबो जाफेराखैमोन नामानो ओमफ्राय आं खनसे संना होदों गोथाव मोनजादों होनदों आरो आइमोना बेथ' मैयानिसो माबायदि जादों थालिर फस्लाजों साम'सजों जा माबायदि जादों हा बरिया दे आंबो जानायनि र' दाना माबायदि जादों थालिर फस्लाजों माबा थालिर फस्लाजों मुसुर दालिजों गोथाव जादों दे जानाय ने दे जानाय दे मारै जादों गोथाव जादों दे जानाय नै थालिर फस्ला जाबावनोसै गिन्द्राया दाबो फैया नै दैलाङा सफैबायबो दैलाङा सफैहांबाय दैलाङा नै बाना खि बाना जाहांबाय नै दैया जोंना अखायानो नागारनो रोंला दैयानो दै आयौ माथो मोसौ फिसायाबो सफैलायबाय दैयाबो दै लोमबावबाय नै गैला एसेबो लोमजोब्बायानो नै फैहांबाय दानि फुङाव हाबाय ओमफ्राय नै लोमफैबायबो गैला दैया लायनो जारला जाबायबो नै लोमजोब्बायबो दा हरसेयाव ज्राम हाबावनांगौबाथाय मा जाबावगोन नै गैखा आरोना गाखोखाबाय नै दा मोनायाव हाबावबाथाय गैला लोमजोब्बायानो दैबाना जाबायानो बेलावबो फैसिगोन जोंना बेलाव नै दहायो बुथारखांबावबायसो गेन्द्राया बेलावखौ जानाय नङालै गोजावस्रोजोब्बाय आङो गिनायासो गैला लोमजोब्बाय जोंहा मैया थिङा माबायदि बायदों दहाय माबा बोखारजोबफिनबावबाय दहायो प्लास्टिकआबो उरायजोब्बाय नै अखा आयु दाबो नै अखाया मैथा बांगाल आंना नै खख्लिङा गेलेमजोबलायलायबाय Antibiotik जानो सोरबा माबा बे खोमा दा मानो खोमायदोंबा मैयासो खमसिन मोनदोंमोन खोमा दिनै बारा मानाखैनो एन्टिबायटिक जादों नांथारगौ बावैसो सिगाङाव एन्टिबायटिक
दोदो मैयानि बारहुंखाजों बायनायखौ हामलाबायलायबाय जोंहा ओरै फाहामखांबाय मैया बारहुंखाजों बायनायखौ होथेलायबाय होथेगासिनो नै बेहा बिबौजों बामजादों खख्लिं जागासिनो गान खनै खनै आबै गैया मोनाबायबो आरोना ओमफ्राय बैयाव लोखि मन्दिराव फुजा जाबाय थादों आरोना ओमफ्राय जा दावराव सानसेया दिनै दाबो दावराव नै ओमफ्राय अखायानो हाबावगोनसो नै बायदेव गारि सोनो हागोन हाया नों आलु लायग्रोदो होमबा गारिखौ सोनो हागोन हाया मैयाव सोनो हायाखै अखा हानानै दा सोनो नागिरदों आलु लायग्रोनो नागिरदों बै दखानाव आलु है जों थाङा बावनो नेगोन आरोना जों गेन्द्राया लायथोंसै आलु लेंग्रा बाबाया लायदोंमोन थाव आरि लानानै फैबाय बाबायाबो ओमफ्राय आलुखौ मिथियामोननो गैया होननानै ओमफ्राय जों लायनो ओंखारबा बाबाया आलु गैयामोन होनबाय ओमफ्राय जों लांफैखादोंमोन आरोना बाबाया ओमफ्राय थाव नेट माबा माबि लानानै थांबाय आरो बाबाया ओमफ्राय जों आलुखौ लायबाय गेन्द्राया दा जि दावराव खोनादोंना मा दावराव ओइयावनो लोखि मन्दिरा ओइ नै गेटआ नुहुरदोंना नैलाय गेटआ नैबेनो बावनो फुजा जादों आरोना लक्ष्मि मन्दिराव फुजा जादों जों नेनोसै गेन्द्राखौ दसे ओरैनो लाबोबाय आलुखौ दावरावथारलै फुजा होनाया बाबायालाय मेथाइ लाबोआखै मा आलुसो मेथाइयानो जागासिनो मेथाइ नांगौलायबाव मेथाइयानो जागासिनो गारिखौ थिखोनोबा लाबोबाय दालि आलु माखासे लाबोखाबाय आलुखौबो बुरजा लाबोखालायबाय फारलासे दां फारलासे दालि ओइ नै गारिखौ थिखोदों हागोन ना हाया नायनोसै र' हाबाय साला ये हाबाय ने मामि दर फांनोसै जोंहा बिमा फिसा र' दर फांनोसै जोंहा दायो जाबाय आलु संनोसै जानोसै फैदो ओंखारबोदो दे ओंखारदो दे नै जा मोजां आलु भाजा एवखांबावबाय बोराया आंना मोनानिया बेनोसै आरोना आलु भाजा ओमफ्राय दहाय साननियानो दंबावो आरोना नै लाथा जानानै दं दायो जानोसैबा फुदुंनानै जानोसै आरोना दहाय साननि सबाय मुगु दालिजों थालिर फस्लाजों ओमफ्राय ओंखामखौ लाइनाव होदों आरोना बोराया नै बायहेरायाव ओमफ्राय साराय माबा मानजिहैखाबाय आरोना बे साराय आरिखौ मानजिहैखाबाय बायहेरायाव सुगासिनो दङ जा मेगि जायोनोलै मेगि एवदों नै आंखौ नेदों बेहा आंखौ नेदों आं हारसिं गियोना बायहेरायाव थानो आंखौ नेगासिनो जानोसै मेगि बे आंनि रोसि गोनाङा मामिनि गुसु खालामनि र' ओइ नै खबर लाफैलायबाय मोनदोंना मोनाखै खबर लाफैगासिनो जायलिलिनो फैदो मेगि जानाया आथारदों जोंना दामदुलिया आथिंखौबो आंनावसो होलायबावो गोथाव जागोन ना जायाखै ना हरना बुं गोथाव जादोंना जायाखै दे जादो दे टेस्टि होनदो मा मानैखानो बेलावआनो नै बे मासेबाव लागाव मस्त गिदिर नै मासेबाव गिलु बालु बाबालै बेलावआ नै बाबा बुथारोबा बेलाव आयु मानैखा खोमा ओइ नै दर खनायाव मासेबाव नै बे मासेबाव नै बेलावलै मासेबाव नै बे मासे आयु खारबो नै संख्रि महनसे लाखाबाय र' ओइलाय आयौ लावनगासिनो नैबे इथा खनायाव नैबाव ओइलाय बेनो आयौ जाबाय थाबबायसो बेनो
गैलालै ओइ नै इथा सायावनो दं औ फैबावाखै ओइलाय न बौखादों खदालानो मासे हाबखाबाय सिङाव गैला फायखाना सिङाव हाबलांदों ओइ खनायावसो ओइ इथा जाबनाया बे सिङाव हाबदों दा नुला बेखौ दा ओंखारबा नुगोन औ एफा गिदिरखामोन गिलु बालुनो अखानायैनि भिडिअ जालायबाय आरोना लोगोफोरनि आं दायो सानसुनि ओंख्रि संनो नागिरबाय आरोना न'आव रावबो गैया बाबाया मिथिङाव थांदों बोराया स्कुलाव थांदों ओमफ्राय आब' ओमफ्राय मामि आइमोना आलासि जादों आरोना जों दायो बिमा फिसाल' दं न'आव ओमफ्राय जिंखा हानानै गालांखादों आरोना दायो बेखौ आङो ना गोरानजों संसै आरोना नै फिसाजोजों आंजोंल' आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो संसै लोगोफोर नायलांबाय थादो आरोना जिंखाजों ना गोरानजों संसै आंबोथ' जेबो जाखाया नालाय दाउ अमाफोरखौनो ओमफ्राय बोराया स्कुलाव दंहैयो आरोना ओमफ्राय दा मा लाबोयो नायनोसै आरोना लोगोफोर आं दायो संग्रोनोसै जिंखाखौ बायहेरायाव संसै मामिजों आंजों दायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आंगुर होनानै दोनबाय सियाराव बेनो नै ओमफ्राय आं बिथिं ओंखाम संगासिनो आरोना जिंखाखौ नै ना गोरान एसे होनसै आरोना आं जेबो मोनजाखाया नालाय नै आंनाथ' दा ना गोरानसो जानानै दं नालाय ओंख्रिया ना गोरानखौनो होनसै आरोना बेजोंनो जानोसै जोंहा बिमा फिसा ना मामि आंगुर जादों ना दे जादो ओंखामखौ कारेन्टआव होखाबाय आङो ओमफ्राय न' सिङाव गेस गैया नालाय बायहेरायाव संगासिनो आरोना बेखायनो बिमा फिसा बेखौ आंगुर होनानै दोनबाय आयौ आंगुरखौबो जाजोब्बायानो हो जाजोब्बाय आयौ आरे फैबाय बिफा फैनायखौ खोनानानै खारबोलायथारदों दर खेवनो र' फैगौ मा बाबायालाय बाबा ओइलाय गेन्द्रा मावजिया लेंग्रानो मा लाबोदों बे लेंग्राया हाब मिथायाबो मा मिथाइ बेलाय आं जाबाय बेलाय मा बुस्थु मैगं बा फिकस मायबा मायबि गोथाव थालिर ने एवदों ओमफ्राय जों बयलाराव थालिरखौ होगोन आरोना थालिरखौ जानो लुगैबाय आं मोनसे जाखानोसैब्ला नोंखौ गोथाव मोनो आं बेखौ जानो माबा बयलार एवदों गेन्द्रायानो बयलार आं मोनजाया नालाय ओमफ्राय हाजोआव मिनिगासिनो दं आरो आंखौ मोनामसुंजो थिनगासिनो दुन्दियाथ' गैयालै दुन्दिया नांलाया नोंथांनो गरम मस्लासो नांगौ गरम मस्ला बाथोन दंबावोसो नै फान्थाव बाथोन बेथ' बहलजों ना गोरानजों आंनि हा बयलारखौ देखायबावबायहां न' सिङाव देखायबावबाय होनदों मामिखौ लायनो र' ओंखाम जानो